जों बे धुनाबारि गामियाव चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेसनिफ्राय आं प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै बे धुनाबारि गामियाव जों गिदिंफैदों। बे गिदिंफैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों मोनसे खोथा खोनादोंमोन जे PMAY न'खौ एसे गुलुं गुजुं जानाय खोनादोंमोन। बे गुलुं गुजुं जानायखाय जों दिनै बे धुनाबारि गामिसिम जों नायगिदिंफैदों जे गथिखे मा मा जामारदों बिनि सोमोन्दै। दिनै जों बाहाय फैनानै नुफैबाय बा जों मिथिनोबो मोनबाय जे आदा उपेन्द्रनि न'आव जे PMA न'आ सेलेकसन जादोंमोन, बे सेलेकसन जानाया सोरनिबा आइडियाव हाबहैदोंमोननो। दिनै माबायाबो फैनानै गावसोरबो जि सेलेकसन बर्डनिफ्राय फैनानै, सेलेकसन बर्डनिफ्राय फैयाखै होनबा, फैनानै BCDC निफ्राय फैनानै गावसोर बुंफैदों जे भुलाव गुबुननि आइडियाव हाबफ्लांदों। दिनै गावसोरनो सिखार जानानै दिनै बे आइडिखौबो आदा उपेननो होफैफिनबाय। खिन्थु आं मोनसे बेनि गेजेराव आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे दिनै एफा गिदिर मोनसे PMY न' जे सेंसन जानाय बा गरिबफोरनि थाखाय मोनसे न' लुना होनाय, बे न' लुना होनाया माबोरैहाय बिदि भुल जाफ्रांखो। दिनै मोनसे रायजोफोरनिसिम मोनसे कुइसनबो फैदों, सोंलुनाय फैदों जे दिनै बेखौ भुल खालामफ्लांखो ना गोसो जानानै खालामफ्लांखो। दा जों बिनि सोमोन्दै जों एसे सन्देह जादों। दिनै एफा गिदिर PMA न'आ जुदि सासे मानसिनि आइडियाव हाबफ्लांनांगौआ बहुद सोंलु फैयो। दा ओंखायनो जाहाथे जोंबो दिनै जाफ्लांदोंखौनो हमनानै लाबाय, जाहाथे इयुनाव बयबो मोननांगौ रायजो राजाया जाहाथे मोजाङैनो मोननो हायो, जाहाथे भुल जाया, बेबादि भुलखौ मावफ्राङा। आसलथे गोबां मानसिया बे गामिना माने मोननांगौ दंमोन, मोनाखै होननानै बुंदों आरो लेट्रिन गैया, लामा गैया, बिथांमोना दाबिदों। बिनि सायाव मा बुंनो गोसो जायो? दाथ' सरकारा बहुद आसनि लागासिनो दं दैनि खेथ्रआव, जल जिबन आसनि आरो खिग्रा लेट्रिननि सायावबो नरेन्द्र मदिनि मोनसे आसनि दङ। दिनै बिसिनि मथेबाथ' दिनै जों मिथिनायाव गावसोरो सानफ्रामबो बुंगासिनो जों 100% जाबाय होननानै। दिनै बाहाय खिन्थु जोङो सरखारनि मोनसेबो फायखाना नुनाय बादि मोनाखै। मोनाखैना? गैया। थ' माबोरैहायथो सरकारा दिनै बुंनो हाखो जे 100% जाबाय होननानै? थ' दिनै बेफोरखौ नायोब्ला जों सरकारा बेर्थ माने मावफुंनो हायाखै, साक्सेसफुल नङा बे आरोखि। आयं ससे। बे दुनाबारि गामिनि थागिबि, आं नामा उपेन्द्र बसुमतारी। आंनि नामै जिनाखि सिदलि चिरां इउनियन खन्दआव थाइखा सिङाव थानाय थाइखाझरा VCDC निफ्राय जिनाखि आंनि नामै प्रधान मन्त्रि आवास गृह जजना बेखौ आंनो होदोंमोन। नाथाय दिनै बिसोरनि भुल खालायनायाव दिनै आङो बिसोरनि सायाव आं एसे नागिरनानै मोनबाय जे बिसोरो बुंदों मा नोंनि न'आ जाबाय, नोंनि न'आ जाखाबाय होननानै बिसोर गले गले बे फैसा लांदों। बेनिफ्राय बिथांमोना दिनै प्रथम खिस्थिखौ सोनायावनो बिथांमोना आंनि माबायाव पासबुकआव सोनानै होआखिसै, गुबुननि पासबुक जों सिनायनो मोनै मानसिनावसो बिसोर सोनानै होदों। दा आयंनि न'खौ जे गायसनफैबाय। दा बेनि आंनि न'आव दा जे गायसनफैदों, बेखौ जोङो नागिरनांदों। जोङो बहुद खस्थ', आङो खस्थ' खालायनानैब्लाबो जोङो BDO अफिसाव थांदों। थांनानैबो जोङो नुनो मोनदों जे BDO सारा ओइदिन गैयामोन। BDO सारा अब्लाबो जोङो गैयाब्लाबो आङो माबा होनानै बिथांमोना मा खालायदों, BDO गैयाबाबो गुबुन BDO बादि सहि हरग्रा दङ BDO अफिसाव। आं बेखौ नायदों, जों बेखौ रेकर्डबो होबाय, आं डिसिनावबो बेखौ माबानानै माबा खालायना होखादों। दा मोनफिननानै माबायदि दा गोजोननाय? मोनफिननानै बिथांमोना दायनिगिरिफ्रा दिनै फैनानै आंनाव समाय लाफैदों। बे समाय लानायनि गेजेरजों आंखौ खुलुमनायनि गेजेरजों आंनि जानाखि मोनथाय मोननांगौ बियो मोनसिगोन जासिगोन होननायाव गावजों गाव मानो बिदि खालायबावनो होननानै अनलायनानै खुलुमथाबनायाव आङो बेखौ गोजोननाय मोनदों। आरो आंबो जे अथ्र ओनसोल बे ओनसोलनि रायजो राजानि रायजो राजाजोंनो आं गोरोबनानै रायजो राजा जाहाथे मोजां जायो आरो बेबायदि जाया होननानै सर्ट खिरा लानांगोन। दिनै आं थानानिफ्राय आङो बे केसा कर्टआव थांबाय। कर्टआव थांनानैसो बे खामानिया जागौ माने आं कर्टनिफ्राय माबाखौ उइद्र' खालायनाय नङा, आं बेखौ बुंनाय। बैखौ।